उम, रांखावरि सनाखौबो बेसेबां बेफोरबायदि न'आवनो थाला मारिना दोनबाय थानोलै दिनै बेरायनोनो लांनोसै खोना दे। खोनादोंना ओजोंखैलाय सना? नोंनि खुगानिफ्राय एसेबां दिन सना होननाय राव खोनायाखैमोन आं। दिनै खोनानानै बेसेबा गोजोननाय मोनबाय आं सना। अनोलै सना, आं नोंखौ जोबोद अनो, नाथाय नोङो आंखौ अना रखम सानो। मालाबा मालाबा रागा जोङो आं नों बाथ्रा मानियाबा, बेनिखायसो आं नोंखौ बुयो। थेवब्लाबो नोङो रागा जोंबाबो आंखौ रायनाल' दोननांगौ ना, मानोथ' बुयो? नोंनो सानना नायाखै मानो? आं जुदि नोंखौ दोखो दोखो बुनाय मोनब्ला नोङो दुखु मोनामोन आरो? बुजि मोनदों दे आं सना, थेवब्लाबो मालाबा रागा जोङो दे, रागाखौ आं आरो हमथानो हाया। थौ सना, बेरायनो थांनोबा ओंखार। हो? मा होनना बुंदों नोङो? नों आंखौ दिनै बेरायनो लांनो लिंदों? औ सना थु, नोंखौलाय आरो बेसेबां न'आव थाला मारिना दोनबाय थानो। सना आइ लाभ इउ सना, आइ लाभ इउ। आइ लाभ इउ टु सना, थां ओंखारै थां। ओमफ्राय अबाव थांगोन सना? थौ पार्कफोरावनो। र' होमबा आं ओंखारहैनि, एसे मेकआप लाहैनि आं। थां। आं दिनै ओरैबायदि खुसि माने बुंनोनो हाया। हेलौ, मा खालामदों? दङ र', आं बेरायनो थांनो नागिरदों हिनजावजों। मा? नोङो हिनजावखौ बेरायनो लांनो नागिरदों? औ। होमबा नों आंखौ मोजां मोना आरो? नों हिनजावखौ मानो बेरायनो लांनो नागिरदों? हो? मोनोलै मेथ'खा सना, मानो मोना जानो। थेवब्लाबो बिबोथ' आंनि हिनजावना। नोङो जाबाय आंनि गार्लफ्रेन्ड, बियो जाबाय आंनि हिनजाव, होनबा सानैखौबो अननांगोन आरो। बिसोर माखौबा? नै दाननासो बायदों। अननांगौब्रा, गासैबो हिनजावफोरखौनो अननांगौ। आरो नोंखौथ' आं ओरैनो लाइन मारिनोसो मोजां मोनदों, नोंबोथ' आंखौ ओरैनो लाइन मारिनोसो मोजां मोनदों, हाबा जानोथ' मोजां मोनाखैना। गार्लफ्रेन्ड नालाय गार्लफ्रेन्डल' हमथा, आंनिसो गोसो। सना, माबारै ओंखार। बे सनाखौबो सम समबा ओरैबायदि अननो ओंखारो, आरो मालाबा ओरैबायदि रागा जोंनो ओंखारो। रागा जोंबाथाय बेखौ होखारनोबा एसे गोसो जायोलै, होखारनोसो गोसो जायो। आंनि एक्स हिनजावाबा मा खबर? सम सम बेखौबो गोसोखांलाय लाङोलै रखर। हेलौ, बुंदो। मा अबेयाव फैखो नोंलाय? आं एसे बाहेराव फैबाय र' ओंखारना। न'आव मोजाङै रायज्लायनो हायालै आं नोंजों। गांजेमा गोसोम रानिया थाबाय थायो, खोनासंबाय थायो आंनि रायज्लायनायखौ। नोंखौ नायनो लुबैसोदोंमोनलै आं सना। रियेलाव ना? औ, रियेलाव नङा मायावथ' जानो। नङाबा नोंसोर जोंहानाव फैयाखै मानो आलासि जानो, नोंसो आब'मोनजों? मालाबा थांगोन र'। फैदो। जागोन दे, नाथाय नोंसो संना होनांगोन दे। नोंनि संनायखौसो जागोन। नोंनि संनाय मोनजाफेराखैना, नोंनि संनायखौ जोबोद जानो लुबैथारो आं सना। आं मोजाङै संनोनो रोङा, रोंगौ नाथाय गोथाव जायालै आंनिया। मानो जाया जानो? जागोन दे, नोंसोर फैग्रोनाय। बे गांजेमा गोसोम रानिया फैलायबायलै, माबा मोजाङैबो रायज्लायो मोना। दे जागोन दे, उनाव रायज्लायगोन दे मोजाङै। दे, मोजाङै रायज्लायनो मोनासै अहायासैयानो। दे दायो हराव सिरि सिरि भिडिअ कल खालामबाय थागोन दे जोंहा, नायलायबाय थागोन मोखांखौ। जागोन दे। नोङो बेयावसो दंफैयो? औ। मा, टिल्लुजों रायज्लायदोंमोन नामा? ओहो, रायज्लायाखै। मानोथ' रायज्लायाखै? रायज्लायनांगौ। मानोथ' रायज्लायबाय थानांगौ? टिल्लुआ माबा आंनि बयफ्रेन्ड नामा? बयफ्रेन्ड नङाबाबोथ' नोंखौ बियो फाटा होबाय थायोना, नोंसो फाटा होआ? नों एसे फाटा होनांगौ बिखौ। आंहा टिल्लुखौ हेन्डसाम नुसोयोहाय। औ, आंहा टिल्लुखौ मोजां नुसोयोहाय। नोंनि जायगायाव थानायबाथ' आं टिल्लुखौ फाटा होगौमोनलै। नंमारगौ, आं टिल्लुखौ जोबोद मोजां नुयोथ'। गोसथोदो नोङो, लैथोसेयाबो गोसथोदो। थांसै आं, खिनो ओंखारदों। आं नोंनि जायगायाव जानांगौमोनलै, टिल्लुखौ फाटा होगौमोन आं। आंहा टिल्लुखौ हेन्डसाम नुसोयोहाय, मा बोरैबा गुफुरनो दुलुर। बोरैबा किउट नुखायो। मोजां नुबालाय मा जानो, गांजेमा गोसोम रानि। जोंनि थाखाय बेफोर मानसिया नङा। खाफालानो गब्लंलै आंना, बेसेबा गब्लंखा। मालाबा मालाबादि गावखौनो ओरैबायदि रागा जोङो आङो। माबायदि एसेबां भाग्य गैयि जिउ लाना फैदों आं। बारनि रुपबो गैया, गुनबो गैया, फारसेथिंजाय गोरिब। फरायनो गोसो दंमोनबाबो फरायनोबो मोनासै। से थाखो गिदिरल'सो फरायनो मोनदोंलै आं, बेनिफ्राय नै थाखोखौनो फरायनो मोनासै।
दुखुलै दुखु सानस'हायै दुखु आंहा आइजा नों ओंखाम जाखांबानो आङो हाजिरा मावनो थांसै गैयाहाय आइ दद' गैया न'आव मैगं बायनोनो फैसा गैया दद' बबेनिफ्राय लाबोनो आङो आइ गैया दद' बबेनिफ्राय लाबोनो फैसा गैया आं दासो हाजिरा मावनो थांनो नागिरदों बे गथ'आ माबा दानिनिफ्रायनो बेदरल' नागिरबाय थायो दद' गैयालै आइ अबाव दद' मोननो आङो हा फैसा गैया फैसा गथ' सासेया मानो एसेबां अख्रा दानिफ्रायनो माबा दद' थै आं दानो बाजा गथ' थांसै आंहा हाजिरा मावनो थांनांगौ आइ मानो बुजिया दद' गैया दायो लाबोगोन दे आं दायो आंहा गोबाव जागोन फै देवना होनिफ्राय आइ फै देवना होनि ओंखामखौ मालायबा मालायनि गथ'फोरा ओंखाम गोजा दै सोमनानै जायो जोंहा नै दानिफ्रायनो बेदर बे रांखावरियाव सयफनिनो लाथारदों साला बिसो बेसेबा ना बेदरनि रायख'मोन मानिनो लाथारदों गथ'आ जागोन ना जाला नोङो ओंखामखौ जालाबा थांसै आंहा गोबाव जागोन खामानि मावनो थाङो आयु बे गथ'आ मा दानिफ्रायनो एसेबां गाज्रि राव बाहायग्रा जादों गैयालै गैया होनबा बुजि मोना मा एसेबां अख्रा गथ' थांसै आं नों थादो इसोर मा एसेबां अख्रा गथ'लै जानोबा जायाबा थांसै आंहासो खामानि मावनो थांनो गोबाव जाबाय थांसै आं थादो दिनै हले नागिरथारग्रा जोंनि कम्पानिया थखरा फाखर'नि मेलखि हिनजावखौसो लोगो मोनलायबाय दा थखरा তুমি আকৌ আহিলা তুমি মই তোমাক নাহিব বুলি ভাবিছিলো তুমি অহাৰ কাৰণে যে মোৰ মনটো ইমান ভাল লাগিলে কিয় ভাল লাগিছে আচলমতে মানে নাই আৰু তুমি থাকিলে ভাল লাগে সিটোৱেতো কথা সিটোৱেতো ডালিমী বাইদেউ মই থাকিলে কিয় ভাল লাগে আচলমতে কিয় ভাল লাগে কিয় কাৰণটো কি কাৰণটো আৰু কেনেকে কম মই এতিয়া মোৰ ক'বলৈ লাজ লাগে কি ক'বলৈ লাজ লাগে লাজ লাগে आसलमते इमान लाजिदों नोंलाय नोङो आंखौ सिरि सिरि फसायखुमायो नामायलै কি ক'লে মই একো বুজিয়ে নাপালো নালাগে দে নালাগে তুমি বুজি পাবা নালাগে ফালে অচি দিয়া ফালে থাথা বাই ভাই তুমি থাকা মই যাওঁ ক'ত যোৱা তুমি কি তুমি ইয়াতে অহা নাই নেকি ओहो মই ইয়াতে কাম কৰিব নাহো আৰু আহাও নাই মই বেলেগ কামত আহিছো মই ভাবিছো আৰু তুমি ইয়াতে আকৌ কাম কৰিব আহিছা নাই মই ইয়াতে কাম নকৰে মই ঘৰতে ধান তামোল বেছিকেনে খাম তথাপিও মই ইয়াতে কাম কৰিবলৈ নাহো আৰু দে বাই বাই মই যাওঁ মই ভাবিছিলো আৰু ইয়াতে আকৌ কাম কৰিবলৈ আহিছে বুলি মনটো ভাল লাগিছিলে কিন্তু এতিয়া আৰু মোক অকমানো পাত্তা নিদিয়ে মই তোমাক ইমান ভাল পাওঁ থকৰা কিন্তু তুমি মোক অকমানো কিয় পাত্তা নিদিয়া মনটো খুব বেয়া লাগিল মইনো ইমানে বেয়া না দেখিবলৈ মোক অকমানো যে পাত্তা নিদিয়া তুমি
फैदो जायाखै नामा ओइ जाबाय फैसा लादोंना लायाखै आंना खिन्थु थाइसेबो गैया दै लादों थेवब्लाबो 500ल'सो लादों आङो एसेबां गोबाव समनि उनाव नोंखौ दिनै बेरायनो लांनो नागिरदों आङो 5,000सो लानो हाया बे 500ल'थालाय मा थोनोसै नोंसो जानो ना आंसो जानो आंलाय नोंखौ लादो सानदों बबेयाव फैसा मोननायनि लानांगौ जाखो आंलाय थां नोंनिया एक्स हौवानिफ्राय लाबोनाय फैसायानो दंखासै माथो लाबो थां आं बांद्राय खरसा खालामनो गोसो गैयामोनलै सना औ बिदि खेफ्रा खालामबा जागोन नामा थां लाय आरो मा दख'नाबो गानाखै नोङो दख'ना गानबा नोंखौ मोजां नुगौमोनलै सेरेरे दा नोंनि बडिया खान्थाल साइजखौनो नुवा बेफोरबायदि गानबा आंहा दख'ना गानबासो एसे साइज नुयो आंनि बडिखौ खान्थाल रखम नुयो नुयोथ' आरो खान्थाल साइज दख'ना गानो बासोयोलै आं थाथो गानां नुथो नोंनिसो गोसो थां होमबाबो फैसायालाय थां बे हिनजाव सासेया साला खान्थाल साइज बडिखौ लानानै बिराद खेफ्रि दिन्थियोलै एक्स हौवानिफ्राय एसेबां बुरजा फैसा लाबोखादों सनाबोसो लाबोबावदों थेवब्लाबो फैसाखौ खरसाखौनो खालामनो नागिरा बिनि एक्स हौवानि फैसाखौनोथ' आसा खालामनानै बे जायगायाव फैनाय जाखादों जोंफोरो बियो आरो बायो खरसा खालामनो आंनिफ्राय नागिरबाय थायो आं जमायनाङा आंखौ बोरायबा सोर नायगोन अबाव नागिरना मोननो दा बिसोर बालन्दि सानैखौ एसेबां गुवार गुवाहाटियाव अबाव अबेखिनियावबो दं दा बिसोरो जियानो जाया मानो नोंसोर सानैखौ आं नागिरनानै दिहुनथारगोन जुदि नोंसोर सानैखौ आं नागिरना मोनाना आं थाख्लायानो नङा साहा खर'थिं नागिरनो ना खोला खर'थिंजाय नागिरनो दा एसेबां गुवार गुवाहाटियाव बै असभ्य सानैखौ अबाव नागिरना मोनमारनो दाबा अबे खनायाव हाबसोना दङो बेखौलाय माथो थाख्ला रखमसो नुहरदोंलै नंमारगौसो नामायोलै भगबान दिनै थैबायलै सयथिनोबो खोनासंनाय सना मायो बैयो थाख्ला नङाना रखरा नंमारगौ गिदिंफिन जोंफोरखौ नुनांगौबा हांगामा जागोन महाभारत रामायण जालांगोलै थुदो गिदिंफिनदो नोंबो साला बिथिंजायसो लाबोनांगौना आंखौ बेरायनो बेलेग जायगा गैयामोन नोंहा आंलाय मा बाल मानसिखौ नोंनि एक्स हौवायादि बेयाव फैगोन होननानै गिदिंफिन मन्दिरखौ बाव असभ्य सानै रथ' अबाव थांनो नागिरदों